खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं। मैया क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि हान्जा सुनानै गेदेर सुबुं गौमा जानाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरा एबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गावनि सायाव नंखाय बाखाय राव बाहायनानै रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों लांनायखौ नोजोर बोनानै खौसेयाव लाबोफिननायनि थांखिजों दिनै बे हान्जा सुनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ श्रीरामपुर गेटआव सेनेगिर खालामो होनना बुंगासिनो दं, नाथाय बिथांमोनहासो थांनाय 15 बोसोराव श्रीरामपुर गेटआव सेनेगिर खालामना लाख लाख रां खामायदोंमोन होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि जों बर' हारिनि थाखाय सोरगिदिं जौगानायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो गोबां खामानि मावबावगोन, नाथाय बेरेखा हान्जाफोरा जोंनि मोजां खामानिखौ बिपिएफनि दैदेनगिरि माखासेया नायनो हायाखै आरो हेंथा होगासिनो दं होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं। KLOनि लिंकमेन हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 2 मे मंगलबार खालि क'क्राझार आरो कसुगाव पुलिस हान्जानि गोख्रों नाजानायाव मिनिस्टार कल'निनिफ्राय सासे KLOनि लिंकमेन हमनो मोनदों। हमजानाय लिंकमेननि मुंखौ शान्तनु राय होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिखौ धुबरी जिल्लानि खलगन्जनि होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनिगिरि KLOनि लिंकमेन सोद्रोमाखौ गुवाहाटीनि मिनिस्टार कल'निनिफ्राय हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिखौ मैया क'क्राझार ख'राव बिजिरनो थाखाय गथायदों आरो ख'रनिफ्राय मैया कसुगाव पुलिस कास्टडियाव सानथामनि थाखाय लाबोनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। गोजोनथाव खौरां। दिनै क'क्राझार पार्कआव सरकारि गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव फिन खेबसेबाव बिटिआर सरकारनिफ्राय हानि फोरमानलाइसि होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हलथुगाव आरो कसुगाव गासै मोननै फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय रायजो राजानो फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि गेजेरजों हानि फोरमानलाइसिखौ राननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथां आरो बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। गोबां नगद रां हमनो मोनदों। 1 कौटि एबा 2 कौटि नङा 20 कौटि नगद रां हमनो मोनदों गुवाहाटीआव। मिथिनो मोननाय बादिब्ला वाफ क'स्टनि CMD राजेन्द्र कुमारनि न'आव CBIआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 20 कौटि नगद रां हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि बिसायख'थियाव बिसु आरो बनसुनि देरहासार। मैया अदेबानि 3 मे 2023 खालाराव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार गभार्नमेन्ट कलेज स्टुडेन्टस इउनियन बडी 2023-24 नि बिसायख'थियाव गाहाय नेहाथारिनि मासियाव बिसु आरो बनसुनि दैदेननाय टीम इन्टिग्रिटि बिजाथि लेनिन बसुमतारीया देरहासार जानो हायो। गाहाय नेहाथारि महरै लेनिन ब्रह्मआ 1191 लानानै देरहासार जानो हायो आरो एबसुजों मदद होजानाय टीम इउनाइटेड 2.0 नि गाहाय नेहाथारि बिजाथि लैहोर बसुमतारीया 1099 भट मोनदोंमोनब्लाबो 92 था भटजों जेननो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।